आसोलफोर जानाय नङा खोमालै आंना गैयाब्रा फैसायानो मिलायाना जालायखो मिलायासो नों थाङाबा इन्ट्रेस्ट जानाय नङालै भाइ ओहोलै एबार खनसेयाव जाथ'नाय नंलादां नोंसोर थांदो दे नै आबा दे दोनथ'दो दे होमबा आरो फनजों फन थालायबाय नोङो फनजों फन थालायबाय माथो खालामनांगौ होमबालाय खालामनोखौनो बिदि सोंलायनांगौ मावबा मेरला खामानि दं न'आवनो नोंनालाय बिदिनोखासै मावगोन आरो आंहा मावनांगौखौलाय आरो बिदिनो खासै होनना जागोन फनजों थाबाय थाबोला थां मैगं सायनानै थां आंनो आरोथ' बेलासेनोसै मोसौफ्रा लायखादो थाङाबा थां अखा हानाय बोथोर ओरैनो दानो अखा बारा हाबा जारला जालायगोन ना थां आबा मालाय लायजोबगासिनो जोंहा लास जालायगोन नङाबा मोसौखौबो खाहैनोसो बालायलांबाय आं आयै फानहरदोलै माखासे दिगदार जायो एफा बुरजा औ बेथा फानहरनो हो मालाय जोंहा एरदों माथो जाखो हो बेफोरखौनो मावनो बायोबा मा देनां मा मावनानै जागोन नोंलाय हो मोसौ खाहैनो लायनो बेफोरखौनो बाग्रा बियो थां मैगङा हाहैग्रा बेनिफ्राय मोसौआ लायनो थांदो रावबोथ' लायखिया आंसो लायनांगौ दा मोसौखौबो खानांगौबो आङो लायनांगौबो आङो ओमफ्रायथ' फैसाखौबा देनां मोसौ फानबा मोननायानो नङा आंहा ओमफ्राय बे जानाय लोंनाय माखासे खरसायालाय माखौ जायो आबा हो मोनानो खरसा खामानिफोरखौबा बारा बादुला दाजाहाय आबा मिथिबाय बांसिन बादुला जालांगासिनो माथो नोङो नङा माथो दा बेनिफ्राय नोंबोनाव खेबसे फन हरनायसै आबा दा मालाय गावनो हरगोन आरो गावहालाय अबेबा थांनो होनना खिन्थालांखादोंना नङाहाय दाथ' मानसियाबो डिउटियाव थाङाखै हा बोजोंथो थांखोबा मोजांबो खिन्थालाङाखै जायखिजाया आं बैथिं ओंखारलांनोल' होनदों हरनाय फन हरनाय औलै दायो हरगोन आं मैगं हाहैग्रोनि ओमफ्राय मोसौखौ लायखाग्रोनि गावनो बुंबाय खामानिखौ मावग्रो फनालाय मा हरबानो जानायानो बाथारबायलां मोसौखौबो गांसो जाहोलाय खालाय लायलाय दै दौहैलाय अबाव आरो खम जानो मोसौआनो बारायदेरबायसो थायो बांद्राय बादुला दाजाहाय नुबाय खोथाखौनो खोनासङिसो जालांबायहाय ओजों बिमाया आरो माजों मा जागोन माजों मा जाया बेफोरखौ सानबायना नोङो दाउ अमा मोसौ एसे एनै फिसिबायो दानिफ्रायल' नङा गोदो नोंसोर उन्दैनिफ्रायनो बिदि खस्थ' माबाबोनायहाय आबा आं नोंसोरखौ फेदेरबोनाय दाउ अमा बेफोरबायदि लानानैनो खस्थ' मावनानै नोमफा गैया मायानो नाथाय दा बोरैबा खाफाल गोनां दे आंनि आइ फिसाजोआ बेफोरबायदि साख्रि मोनसनबाय नङाबाथ' सिन्थासो जालायलाङोमोन आङो आरो बेखौबो खुसिसो जायोमोन आं जे लोगोरि मोजां मोनबाय होननानै दानाबा साविसेया बेफोरबायदि गाज्रि आखलनिसो ओंखारबाय नङा थुनथुलिखौबो बियो जेबो खिन्थाखायाखैमोनदां नङाबाखि आंनि आइ थुनथुलिया बिनि माबायाव फासिगौमोन गेदेराव बुंफ्लाना आंनि फिसाजोखौ फासायदोंहाय बियो आयौ एसेबां गाज्रि आंनि आइ थुनथुलियाल' बिनि सायानिफ्राय गोजान जानो हाथोंसै आंथ' गनायखाथारलाहाय बिखौ लक्ष्मणखौसो गोदो जि गाज्रि नुदोंमोनहां जेन'बा बेनाबो जायाखै आरो बबेबा समाव थेवबो दा आइ थुनथुलिखौ साननानै जोंखौ बेफोरबायदि खोन्थाफैबावबाय साननि सैथोखौ बेबो बहा थांनायखौ गथ'आ र' दा बाबुआ फन हरथोंसै नुद' मोजां लाबोबायना आं हाथायसिम बेखौबा आंखौ नोङो होद लामायाव खोख्लैजाबोनो गिबावो नामा आंनि सालायनायखौ खरा मोनथारदों है बिदि नङाब्रा थेवबो माने आं बारा गाखोफेराना बिदि सेंग्राजों आयौ होमबा मा सेंग्राजों गाखोबा सिख्लाजों गाखोनोसै ना माबाजों बोरायजों गाखोनोसै आरो नोंबो बेबायदिनो एदावनो बिराद मोजां मोनो आं मिथिबायना मानसिफोरखौ बांद्राय बिदि बुंबाथाय अके होमबालाय हाथायसिमथ' लाबोबाय ना बेदर फानग्रासिम दोनलांबावनांगौ मा लागोनलै अमा बेदर ना दाउ बेदर नायनोसै दा मा लांनाय जायो आदा बाजै बेसे लांनांगौ बाबा बिदा बिबाजैखौबो सानबावो थोद बिनिफ्राय बिदायासो जाहोनांगौ दा नोंलाय मानो लांनांगौ जाखो दे बिबाजैखौथ' ओमफ्राय सैखाया आङो आं नायनानै मोनथिदों रायलायनायाव मायाव बाजैखौ एथ'बांथ' गाज्रि मोनाखै आं ओमफ्राय बिनि खालामनाया गाज्रि मोनाखै मानसियालाय बेबायदिनो मोजां रायलायखायोब्रा बियो खिन्थु नोंथ' मोनथिखाबायना मा खालामामोन बियो आं खिन्थाखाबायना बेखौल' खोनाना एसे दुखु मोनदों आरो आङो ओमफ्राय गोसोआवबो गाज्रि मोननाय फैदों सैखाला आंथ' होमबालाय दे आं फन खालामगोन नङाबा माब्लाबा रायलायनोसै न' मानो दिनै रायलायनो बाबाय नङा माने दा आङो लायग्रोनोसैमोन खरसाखौ आंबो बिदिबा आलासि जाहैफानोसै नामा बेदर लाखागोन जेराव जाया होमबा जायो जानायालाय
जोंनावबो ना बेदर दंब्रा आलासि फैदोंना देन्जार गोगोम थांनो नोंबो जोंनाव इस माब्लाबा आलासि जाहैजागोन दे बेनिफ्रायथ' खाथिसो न' नोंसिनाबो जोंनिफ्राय औ एसे खाथियानो जायोलै बारा गोजान नङा नाथाय नों थांबोला एसे उसुबिदा जागोनलै आंहासो ओरैनोसो बुंदोंब्रा आङो आंनो हायालै फैदोंखौ मानसिफ्रानो गोमोला गोमोलि बायदिसिना सानलाबायगोन बे आंनो माने फोथायनो एसे गोब्राब जाबाय थादोंमोन है दे मालाबा थांजागोन दे होमबा ना दे बाजार खालामहैग्रोदो नोङो औ दे होमबालाय आंबो थांसै ओमफ्राय नोंबो थांसै ना माथो नङा माथो नोंखौ मेथाइ जानायखौ नेबाय थानोसैब्रा नोंखौ हाथायाव लाबोनायनि मा एसेबां गिनाङा दे ओरैनोसो बुंदों आङो दे लेट जाबाय बाय उफ अखाफोर हाथरखि अखाफोर हाथरखि मा जागोनलै भाय बिदिजों सानैबो नाथायबा हराव ओंखारग्रासो आंबो न'आवसो थांसैलै दा मोनालाय लांगोनसो बाराखौबा दानि मिलिसानोसो माबा मोनसे लांखानोसै आङो मामा जेबो लाबोआखै नामा होनखायो गथ'आ ओरैनोबा खोनाबाना आंनि बियानै सना ओइ नोमाया ओजोंहाय ओमफ्राय दस्रा हाबा खालामनानैसो गोजोन खुसि दङ साला जावनो थांगोनथ' आं मालाबा र' सम बहनना मोजांनो दा नङा आरो थ'बा बिबथैबो जाबावबायनो आङो जारलालै गथ'आबो देरगोमालायबाय मालाबानो आदानबा नंगौना नङा सन्देहसो जालायलाङोलां बेनिफ्रायथ' टेस्ट नायबानो मोनसिगोन ना बुंनांगोन नाथाय आदायानो गावनो लोगो हमनो गोसो गैथारा माथो सनाखौबो एसे क्लियार खालामनानै लाबानो जाथारो बेखौलाय मा बेले बेजेसै दानि जुगाव गासिबो टेस्ट नायबानो नुखाजोबो ना आदायाबो दुखु जाना फारसेथिंल' सानबाय थाबायना थुनथुलि बाजैखौल' ओजों जाय एलजाम लागायदों बेजों क्लियार एकदम गासिबो रायलायखानानै फोजोबबानो जासै आंथ' बाराबा गुबुनखौसो लानोसै खोमालै जेन'बा देनांफोर आरोना बेंगलि सिख्ला नेपालिबाबो जायो सासे नेपालिबो रायलायबाय थायो अखाफोरखौसो नायबा ओमफ्रायो आंनि हाथरखि बायदि मोनफ्रांलायलाङो थोद गालांबा गुलायोना इसान नोंखौ आंनिसो मोजां लोगो हमफैबाय दाना नों बेफोरबायदिसो आंखौ लाना थांनो नागिरदों औ थुनथुलि मानोना प्रब्लेमानो जोबखाला बेफोरबायदिजों बेखायनो दिनै नोंखौ थिखोना लाबोबाय आङो मा नोंथ' आंजों हेपिखाना जेरैबाबो औ नाथाय अब्लाबोथ' ना नाथाय ओं माब्लाबा एसे नेथ' बेफोरबायदिनो बिदि प्रब्लेम फैगासिनो मानोथो नेबाय थाबावनो ना रावबो बेलेगखौ थिखोआखैलै आङो आंनि हिनजावखौसो आयुलै सान थेवबो दा मामलाया एसे माने बोरैबामोन ना बेखायनोसो आङो नङा थुनथुलि आजिखालि नोंबो एसे बोरैबा जानो हमबायलै नाथाय आं बेबायदि नोंनिबो खोथा खोनासंथ'ला मिथिबाय जों सानैनि मोजांनि थाखायसो खालामनो नागिरदों नोंबोथ' आंजोंनो फैनो गोसोखा नालाय फैनो गोसोखा दा औ सान फैनोथ' गोसोमोनलै आयु हाबाब नाथाय बेफोरबायदियानो जियानो जा अब्लाबोथ' नों आंजों थांगासिनो ना सिरिल' जिरायदो दसे उनाव मोनहैसिगोन जोङो बाथारबाय प्रब्लेमानो जोबनो रोंलाना बेखायनो एकदम सिरि थानोसै आङो बेफोरखौ फोजोबनानै आं गुबुनखौ जेबो मोनथियाबो खबरबो लाया नाथाय नोंखौ आं हानाय नङालै थुनथुलि सरि नाथाय नों फाग्ला जाखो ना माखोलै माबायदि खोथा बुंदों नों सान मानसिया सोलायनो बारा गोबाव सम लायाथ' थुनथुलि रावबो बेनो बे थाबाय थायालै समजों लोगोसे सोलायखाथारो नोंबा आंनि लाइफआव सोरबा फैनायखौ नेबाय थाखो ना माखो ना नोंनि आइनि खोथाखौ खोनासंनानै नोंबो बावगारनो साननायखौ नेबाय थानो नामा आङो हानाय नङालै बेबायदि जानाय नङा खोथा गैया नोंखौ लांगोन माने लांगोन माबायदिलाय सान नोंबो बोरैबा जाखाथारबायलै दिनै जादों माथो जाखो फारसेथिं जोंनि खुसिया गोमाहां ना बिदि जानोथ' होनो हाया आङो नोंखौ आं हगार हरनो हानाय नंलाथ' थुनसुलि नों थांफाखाथारगोन आंजों मा जामारखोथाय दे आरो होमबालाय थांनायाथ' थांगोन ज' नाथाय माबा मोनसे दखानाव माबा जाना लाग्रोनोलै ओंखामसो उखैलायलांबाय जागोन दे दा रेस्टुरेन्टाव लाखिगोन आङो आंखौ साना लांना हाबा खालामहैसिगोन ना माथो हाबा बलेथ' सिन्दुर थुसिगोन आयु बिसिनाव थांनाय मानिथ' बेजों थानाय आंनि सिमां मिजिंफ्रानो जोबनो हमलांग्रा जाबायलै माबा मोनसे सिमां नुयो बेलेग जायो र' आं सानखौ बेफोरबायदिबो नुफेराखैमोनलै नाथाय आंबो सानखौ बावनो हायाब्रा नो नेभार ओमफ्रायथ' आइया मोनथिबा दानो दों फैथारलायगोन बियो आंबो जि बागाथारबायलै जा दावराव गन्दगल जालाबाय थायोना बाबाय आंबो र' थांनायनानै नायनोसै मा जायो ओइ साला ज' होगा देखा जायगा माथोब्रा नोंखौ बरजा होआथ' आं थुनथुलि नों जेब्लायबो खुसियै थागोन ना आंजों आइया बेखौ साननो रोङासैलै आंनि अननायखौनो बुजिनो रोङासै आइयाबो आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो बेसेबां अनो अखाबो
सहैबावबायलै सानो बारा बारा हाथारबाय माथो बोथोरा मालाथो सहैबावगोन ओमफ्राय मोनाबायबो ना सहैगोन र' दसेल'सै लामाया आं गोजान लामाजों फैफ्रांबायना गिदिं गिदा फैनाय जाबायना दे आरो होमबालाय बेबायदि जाबाय थायोब्लाथ' बिनि गोसोआबो बोरैबा उरां फारां जालांगोन ना गथ'ना आं गोख्रैनो माबा नङा माबा मोनसे डिसाइड खालामनांसिगोन बिदि थाबाय थानानै जानाय नंलिया रायलायथ'दो दसे थानानै ओंखाम जादिनि जमानो आइ नै जोंहालाय मोजां गाज्रि गोदै गोबाब गोबां खोथा रायलायगासिनो औहाय ने आब' आरो बिहामजो दसे थाना आराम खुरबानो जाबाय ओमफ्राय जोंहा बाबुआसो बर जाबाय नामाथाय नोंस्राथ' लोगो मोनना रायलायबाय नै बाबुआसो हारसिं आं बर जायाखैथ' जेबो नङाहाय आदै बेहालाय बेबायदि थानो हाखायो बिबैजोंलाय जेरावबो औथ' आरो आबै बिदिबालाय बर जानो दे बाबु दे आरो नोंना फंबायाबो फैगासिनो होन्दोंमोन आबा मिहिराबो दा र' लोगो मोनसिगोन थाबनो लिंहरखादोंमोन आं ओमफ्रायो जावैसोआसो माथो नुजाफैनो नागिरा बारा लाजिसोयो नामाहाय अबाव लाजिबायनोसै बैयाव आंखौ एसे खामानियाव हेल्प खालामदोंमोनहाय मादै र' फैगोन बियो दा थिनहरगोन आङो औ आलासिजों दसे रायलायफैयाबा आबैया दहायबो दसेल' सा लोंबा नुज्रांबाय जिरायनानैबो रायलायथेरासै गथ'आ दा रायलायफैगोन आरो मा माथो जाखो आइ नैबेलाय आगैजों जों रायलायगासिनो दंखायोना औ आब' बिनिफ्रायथ' आंथ' बुंदोंमोन जोंहा बे सानाबौआ बिनियाबो बेहाय फैब्ला आबैया मोजां जागौमोन आं बुंनो थिनदोंमोनथ' आरोथ' आंहाबो बोरैबा लाजिनायसो मोनलायोहाय पुलिस मेदामनिलायबा आबैया जोंहा सानाबौना मा होनना खोन्थाबावनोसै दाथ' औहाय जामायसो दा हनै आलासिनो माबोरै खोन्थानो देनाय दावराव दावसि सोलिनानै दङ आरो जोंहा आबैयाथ' फैनोबो राजि जाबावाखैमोनहाय औ मादै आंथ' हले गोगोम रंजानोसो सानना दंखायो आबौनि हाबायाव औ मादै जोंबो बेफोरबायदिनो साननानै दङ ना माथो होनो आब' औ माबोरै खोन्थानोसै मादै आलासिनोलाय जे जोंहा आबानाथ' एसे बायदिसिना दावराव जानानै दोङो बेफोरबायदिखौ खोन्थाबाबो बिसोर आलासियासो दुखु मोनलायगोन ना आलासिखौ बेफोरबायदि खोन्थानानै दुखु होनो गोसो गैयामोन आङो नाथाय सोंबाय थाब्लाथ' खिन्थानांगोन आं र' दिनै सानसेखौ थांहोबावनोसै ओमफ्राय खिन्थानोसै मानोना बे मादैयाबो न'नि बायदिसो आंखौ जोबोद सिगां समाव मदद होदों आंखौ जोथोन लाखिदों बेखायनो आंबो असेबायदि सानोना गासैबो खोन्थागोन र' दा आबा सानखौथ' गावनि फिसौ असेबायदि सानखायो मादैया दा मोनथिबोला खम दुखु मोनगोन रंजानो होननानैसो फैनो सानबाय थाखानायखा आबानि हाबायाव ओमफ्राय आबौआबो दाबो फैयासै होनबा फैफिनासै बे आरो आबौ सासेयालाय आबौ मिहिरा दङ मादै फन हरबाय आंनो फैगासिनो आबानबो फन हरदों बेबो सफैसिगोन बायदि बुंदों अखाबो हाबायहाय मादै दसे थाना ओंखाम जामारसै दे होमबा आंहा एसे माथो लिरबावनांगौ दङ थाथ' रायलायथ' नोंसोरो आयौ माथो सानसे ज्राव ज्राव अखाबो खोरोमबायलै मारनो अखायाबो ज्राव ज्राव देन्जार हाबायलै दसे थाथ'नांसिगोन जोङो द'आव सहैग्रोबा मोजां जासिगौमोन आरो सान्दुंआखै बेसेबां हादों एथ' खोरोमदों गिनांगौलै नुदों बेखायनोथ' दसे थाद'बायना अखा हागाबा ओंखारलांसै आयौ हाबाब आयाबो सानबाय थाबाय बे मानो दाबो सफैयासै थुनथुलिया होननानै नों आंनाव थांनो नागिरनायखौ सानाखै आइखौसो सानहरबाय सानबिब्दि नङा थेवबोथ' ना गोसोफ्राबो मानोबा बोरैबिल' मोनग्रा जाबायलै आंखौबो अखा हानायाबो बेजों लोगोसेथ' एकदम बोरैबासिन मोनग्रा जादों र' माबा जासिनो थुनथुलि सान बिराद गिखादोंमोन आं मोनथिगौ ना नोंबा मा बुंगोन साननानै नाथाय थेंक गड नों आंखौ लोगो हमनो फैबाय ओइ सान एसे गोजाननिफ्राय दे मानोलै व्हाट्स दा प्रब्लेम दङ आरोलै प्रब्लेमानो प्रब्लेम जेन'बा सहैग्रोथों ना न'आव दाबो सहैयासै अखायाना हागासिना मोजां मोनालां आरो बे सानाथ' दा बोरैबिना मानसिया एकदम साननायफ्रानो थुनथुलि दे अब्ला सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसैलाय दसेबाबो नुजाफैलायबाय जोङो बिदिबा मेहेरा थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों आरो जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं मेहेरनिफ्राय लाभ इउ बयनिसिमबो दे होमबाना थाथ'लायदो जेबो प्रब्लेम गैयाबा गाबोन फैनोसैलाय लोगोफोरना आरो भिडिअखौ नायना माबोरै मोन्दों फोरमायहरबानो जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो न' आरो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ दे लोगोफोर बाय बाय
ओइ जाब जुबसोलै जोंना न' थेवबो नोंथांमोननि सेराव नुजाफैनो मोनब्ला मोजां मोनो आरो मानोना एसे एनैबाबोथ' नायनो नेनानै थाग्रा दङ नालाय लोगोफोर